एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेशननि जा नैथि बोसोरारि जथुम्मा गेवलां मेल बेयाव नोंथाङा आलासि महरै बाहागो लानानै मा नोंथांनि मोनदांथि? खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों दिनैनि बे बुब्लियाव बे सानजौफु समाव साफ्रोमबो बर' रायजोफोरखौ आरो लोगोसे नैबे उदालगुरि जिल्ला एक्स भलन्टियार फर्सनि नैथि बोसोरारि जथुम्मा मनपुर स्टेडियामाव उदालगुरि हालामनि मनपुर स्टेडियामाव खुंजादों आरो बेनि दिनैनि गेवलां मेलाव बाहागो लाफैनो मोननानै आं जोबोरैनो गोजोननाय मोनदों। उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादखौ खावलायदों बिथांमोना आरो खावलायनाय लेखा जोंबो बाहागो लाफैदों। आंजों लोगोसे बोसोनगिरि बिपिन चन्द्र ब्रह्म दङ उदालगुरि जिल्लानिनो आरो आंजों लोगोसे जाहा उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनिनो नेहाथारि मानगोनां फिथारगोरा खुंग्रा दैमारि दङ आरो गोबां रायजोफोर दङ बेवहाय बेखिनियाव गिबियावनो उदालगुरि जिल्ला एक्स भलन्टियार फर्सनिसिम आङो उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै खुलुमनाय सिबिनाय बावदों। नंगौ आङो दिनै गावखौनो गाव ओरैबायदि फिल खालामदों। आङो बेक्तिगत हिसाबै फतेन्द्र बसुमतारी हिसाबै आङो मोनसे समनि आन्दलननिबो आङो उदालगुरि दखरा आफादनि आबसुनि आफादगिरिमोन। 1987 2 मार्च जेब्ला आन्दलन स्टार्ट जादों बर' रायजो बिनायनि इउनियन टेरिटरि बै समाव 92 चार्टार अफ दि डिमान्ड आदा उपेननि जि सृष्टि खालामनाय मेम'रेन्डाम सेन्ट्रेल गभर्नमेन्टनो होनाय बेखौ लानानै जोङो गोबां रायजोफोरखौ बर' रायजोफोरखौ आदा उपेननि सिमां उपेन्द्रनाथ ब्रह्म बड'फा बिथांनि बर' हारिखौ गेरेमसा आरो बर' हारिनि जि जौगालु बेफोरनि गासिबो मोनथाय दाबि दावा 92 चार्टार अफ दि डिमान्डखौ लानानै जि सोमावसारनाय बे सोमावसारनायाव आंबो बाहागो लाना गोजोनदोंमोन आरो बे समनिफ्रायनो आदा उपेननि दैदेननायावनो भलन्टियार फर्स दाफुंनानै होनो मोनदोंमोन। गोबां आफाद दादों उपेन्द्रनाथ ब्रह्म आदाया बै समाव दानानै होदों। बे जाहैबाय BPSC आरो आथोब आरो बर' साख्रिआवला आफाद आबादारि आफाद आरो नैबे भलन्टियार फर्स गिबियावनो आरो बे भलन्टियार फर्स दिनै बै समाव 6 बोसोर बिथांमोना नांसोमनानै गावखौनो गाव बावसोमनानै गोबाङानो जिउ गोमानांबाय, पुलिसजों गावथारजाबाय। जोंनि गेजेराव गावजों गावबो एसे एना एनियाव गोबाङानो जिउ खहा जाबाय भलन्टियार फर्सनिया। आरो दा बिथांमोननि जि गोरबोआव बर'लेण्डनि जि मन्त्र बा बर' रायजोनि जि बर'लेण्ड नांगौ दाबो जोंनि बर'लेण्ड लुबैनाया दाबो साफ्रोमबो बर'नावनो गोरबोआव दङ होननानै आं मिजिंथिदों। दा बे बर'लेण्डखौ लानानैनो दिनै बिथांमोना गोबां सावरायो थान्दै मेल जथुमदों आरो निस्सय बे बर'लेण्डनिनो बिथांमोना बर' जाथिखौ गेरेमसा दानायनिनो सिमांजों दिनै जांख्रिफिनदों, सांग्रां जाफिनदों आरो रायजो राजानोबो मिथिहोदों। दा बेखिनियाव आङो दिनै बिथांमोननि गेवलां मेलाव बाहागो लाफैनानै जोबोद गोजोननाय मोनदों। आंबो फंनैसो बिबुंथि लाखिनो आंखौ खाबु होदों बिथांमोना। बै समनि आन्दलननि जि मोनदांथि गावबो आंबो सासे दैदेनगिरि हिसाबै आङो फंनैसो बिबुंथि लाखिनो मोनबाय आरो दिनै आङो गमामायैनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों उदालगुरि जिल्ला भलन्टियार फर्स आरो अल सेन्ट्रेल एक्स भलन्टियार फर्स बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावनानै आंनि बुंनायखौ एसेयावनो फोजोबबाय। खुलुमबाय।